औ आंना ओंखामा नै जाबाय मोनबाय लोगोफोर नायनानै ला नै नोंसोरो सोरबा सोरबा लजजों थायोबा बा बाहेरायाव थाङोबा गोदानसो बबावबा जायगायाव थाङोबा संनानै जानायफोरा बोरै बोरै सङो नै सारायानो खोमा फारसे गैलिया बे लोगोफोर होमबाबो बरिया संनानै जानो थाखाय साराया मोजांबा जेबो खालामा नै आंहा हिटारावनो संनानै जायो। बेदराव संख्रि फानलु लागायखाजोब्बा टेस्टि जायो। बेदरनि मोनामनाय बासा माने दांगारखायो आरो हालदै संख्रि फानलु देनाय एसे लागायखानानै होयोबा बेफोरबायदि दा संख्रि लागायबाय आं ओमफ्राय पियासबो हानानै लाखाबाय होखाबाय एसे आङो लागायसै। बे बेदरखौ नोंथांमोनहा सिनायोना सिनाया नायनानै लादो आं खोन्थाहरला बेदरखौ नोंथांमोनहा नायनानै सिनायनानै लादो। जोंनि बर'फ्रा जाखायो आरो बेखौ गोथाव जायो जोबोद गोथावनो। हालदै होबाय लागायसै लागायनानै एवनानै जानोसै मोजां आराम नायलांबाय था लोगोफोर स्टार्ट खालामसै साराया गुदुं जायोब्ला थावखौ होदो बेसेबांखिनि होनांगौनो आं बारा थाव जाया एसेल' होनानै जानांगौ स्लाइटलि थारमाने मिलायनायनिल' गोबां होनानै जायोबा हयथ' देहाफ्राव प्रब्लेम जानो हागौ थाव गोबां जायै जायैनो गेस्ट्रिक जायो थावा बबे बबेखौ बानायो बबेनिफ्राय सफैयो बेखौ जों बुंनो मोनथिला हालिया बेनिखायनो थेवब्लाबो एसेल' फुरा सारायखौ गरम खालामनानै गुदुं खालामनानै थावखौ सेरनानै थावनि माबाखौ फोथैजोबनांगौ आरो जों नङाबा थावा फेंफोना जायो आरो मस्ला गुन्दैबो बार' मस्ला बेयो बार' मस्ला होनना बुङो माने गोबां बिबांनि माबा खालामनाय आरो बेयाव अनग्लिखानाय मस्ला बिदिबा सामब्रामखौ थाव दुंनायाव होबाय आङो एसे खननैसो एरनानै लाबाय ओमफ्राय संनोसै आरोना दासो कारेन्ट फैदों बरिया जादों। थ' लोगोफोर नायलां माबोरै संनानै जानांगौ सोरबा सोरबा रोङाखैबा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांनानै भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालाम जाहाथे जों थानाया माने एसेबां स्टेन्डार्ड नङा आरो बेनिखायनो थेवब्लाबो आं आइटेमफोरखौ खोन्थाबाय बोरै बोरै बानायो संनानै जायो होननाय दाथ' सामब्रामा खामफ्रामां जाबायना बेनिखायनो नै बेदरखौ हरबायानो हरनांसिगौ बेबायदिबा ओमफ्रायहाय एरनांसिगौ आरो एसे एरनानै थांहोनो एरनानै खोबदो दसे खोबनायनि उनाव नोङो मा होनो होफिननो हागोन आरो नै गावनो बरिया मोजां जाबोखाबाय नै थख'-थख'नो आरोखि बेदरनो गोथाव मोदोमखाबायलै जानो लोगोफोर थ' बिदिबा नायलांदो लोगोफोर बाय बेनोसै भिडिअ।